गिबियाव सौग्रावबाय नैथियाव थेंकिउ होबाय थामथियाव फन खालामनानै दालिंसो बुंहरबावबाय है नंगौना नङाब्रा सोरजों रायलायदों बानायसो रायलायदोंसोनो आमायसा होदोंमोन नामा आंनि नाम्बारखौ बिनो सोरनो बानायसो बै दाखालि नोंनि गारिखौ भारा लांनाय राजकुमारिनो बेलाय माथो गिदिर बाथ्रा राजकुमारिजों सोमोन्दो लाखिनो मोननाया खाफाल गोनांसो बाथ्रा बानायसो आंनो नाङालै आमायसो बेफोरबायदि सिख्लाखौ आहा मेल्ला दंखायो नुगोनलाय बानायसो बोजोंनि दैया बोजों बोहैयो बिमा साहा लोंनो लुबैदोंमोन साल'खौनो फुदुंनानै लोंनो रोंलिया नुवाखै आं मा मावदों हा नुनायाथ' नुदोंलै बिमा दिगदारलै बैनाय सासेल'जों ए हाय सासे लाबोबावनो गोसो लाबोबानो जाबाय नाथायबा सिथ्लाया गंनै जानांगोन नै हिनजाव मानसिया बिदिनोसै बाथ्राखौनो बिनो गुबुनसो बुजिलायबाय गुमै साननैसोल' नेबावदो जोंहा बानायसोआ बिहामजो लाबखासिगोन लाबखासिगोन माने जोंहा बानायसोआ बिहामजोखौ नायखाबाय गुमै नायखाबाय मा मानसि बर'ब्रा गुमै बर' मानसि बर'आथ' बर' बियोबा माबादि बर' बर'आथ' जात गैया नामा गुमै ना गुफुर गोसोम ना गोजौ गाहाय बिब्दि नङा बैनाय बेदराथ' बेदर नाथाय न'नि दाउनि बेदर ना बयलारनि बेदर ना कयलारनि बेदर बिदिनो बर'आथ' बर' नाथाय बिबा बाथौ ना ब्रह्म ना ख्रिस्टान बाह गुमै बाह नोंलाय माथो बाथ्राखौ जिलाफि फाखायनाय बायदि बुंथारबाय माथो लाबो आफा लाबो हारसा बांगालबाबो अरजाया नोंसोरखौ हारसिङै सङै खुरै बेसे जाहोबाय थाबावनो आंलाय दानि जुगाव दाहोना रुवाथिफोरखौबो मोननो थांलिया बाद होदोलै आं लाजिनायसो मोनबाय आयै साख्रि गैया इनकाम गैया आं बायदि बेकारनियावलाय सोर सिख्ला सौग्राव फैनो नों जिंगादासि बानायसो मालाय आर्मि बिहावनि पेन्सननि थाखाजों सोलिगोन नङा होनबा गुमै हा बिदिब्ला कि नोंबो आंखौ न'आव दोनगोन नालाय बैनाय दोनगोन दे नों जिंगासि नाङा नांगौब्ला न' गारनानै आंनो गुबुनाव थांगोन हाबाथ' हामथारबायलै बैनाय थाथ'लाय बैनाय आं फैनि दे हेलौ हेलौ अख्रां नों न'आवनो दङ ना अ जेसमिन औ दङ मामोन औ आं नोंखौ लोगो हमनो थांगासिनो नंगौ नामा दे बिदिब्ला फैबाय था दे आदा लाखिलाय सोर फैनायनि बाथ्रा बुंदों फिसा दाखालि आमायसा लोगो मोननाय सिख्ला फैनो नागिरदों आयै मानो फैनो नागिरदोंनो माबा एनजिअ खुलिनायनि बाथ्रा खोनादों ह आलासिया सफैबायानो फै फिसा फै सिङावनो जिरायफै नांलायला मादै बेयावनो जागोन फै फिसा बेयावनो जिरायदो जागोन दे मादै खबरफोरा मोजां ना जेसमिन मोजां बबेनि जाखो आलासिया आं सान्थिफुरनि आदै आफानि मुङा विलियाम दैमारि सिनायोना आफाखौ मुंखौ खोनादों लोगो मोनफेरलायाखै जिराय फरायगासिनो दङ ना फिसा औ आदै आं बावैसो बेंगलरनिफ्राय MSW कमप्लिट खालामनानै फैबाय MSW माने अ MSW माने मास्टार अफ ससियेल वर्क बेबो मोनसे मास्टार डिग्री नंगौ नामा MA MSc MCom MBA आरो MTech फोरखौ मिथिगौ नाथाय MSW खौ दिनैसो खोनाफेरबाय आं औ आदै जोंनि बेवहाय बे साबजेक्टखौ खमानो फरायो आरो खायसे इउनिभारसिटियाव बे साबजेक्टखौ दासिमबो थिसननायानो जायाखै बे MSW खौ फरायोब्लालाय मा जानो हायो आदै गोबां जानो हायो मादै मानोना बेबो मोनसे इउनिभारसिटिनि डिग्री MSW नि ओंथियानो गुबैयै बुंनो थाङोब्ला सासे सुबुंनि एबा मोनसे समाजनि अलराउन्ड डेभेलपमेन्ट एबा जौगानायनि फारसे हाबा मावलांनाय बिनिखायनो आङो मोनसे NGO खुलिनानै जायगायावनो जोंनि समाजनि एबा ससाइटिनि जौगानायनि फारसे हाबा मावलांनो सानदों मादै नों जोबोद मोजां बाथ्राखौनो सानदों आदै आथिखालाव NGO सेल्फ हेल्प ग्रुपफोर दायोब्लासो सरकारनिफ्राय गोबां हेफाजाब मोननो हायो नोंनि साननाया जाफुंथों दे आदै थेंक इउ मादै बिनिखायनो आं जोंनि जायगानि लेखा गोरों माखासे ओरैनो थानाय लाइमोनफोरखौ लानानै बे NGO खौ सालायलांनो सानदोंमोन मादै मोजाङानो जागोन दे बिदिब्ला जों अख्रांमोनखौबो लाफानो हागोन माथो
औ आं बिसोरखौनो लोगो हमनो होननानै फैखादोंमोन मादै। बिमा खुगा गोजा रायज्लायबाय थागोन ना आलासिनो माबाफोर जानाय लोंनायबो होगोन? नङालायनो बावदोंसो आङो। नोंसोर जिरायथ'दे आदै, आं साहा फुदुंहैनि। दिनै नांथ'ला मादै, माब्लाबा लोंफैफिनसिगोन। गुबुन मोनसेयाव आर्जेन्ट प्रग्राम दङ। बिदिब्ला आं थांथ'नोसै। दे मोजां। अख्रां थादो। दे थां दे। दे थां। दे थांदो। बिफा, सिख्लायालाय गुबुनसो खोमाहाय। आं मिथिलालै, नोंस्रानो सोंनानै नाय। साबधानहाय फिसा, बांद्राय फिदिं जानाङा। जोंना हले गामिया खाराथारहाय। बेफोरखौ दा सानलै आयै, आथिखालाव बयबो समान। थेवबोहाय फिसा, आं गिनायसो मोनो। सिबिनां जोंनि अदालबारि गामिनि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोन, गिबियावनो बयनिसिमबो जोंनि गेरेमसा एनजिअनिफ्राय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। जों नोंथांमोननि सिगाङाव सिनायथि होनो थाखाय आखायाव लादों जोंनिनो गेरेमसा एनजिअनि गाहाय दैदेनगिरि एबा डिरेक्टर फरायना जेसमिन दैमारिखौ, आरो बिथांखौ जों गांसे गोथार आर'नाइजों मान बावनो आखायाव लादों। बिनिखायनो आं फामि नार्जारिखौ मान बावनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। आरो दा आं बिथां जोंनि गेरेमसा एनजिअनि डिरेक्टर फरायना जेसमिन दैमारिखौ जोंनि बे गेरेमसा एनजिअनि सोमोन्दै बिबुंथि लाखिनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय, सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। जों दिनै बे गेरेमसा एनजिअनि गेजेरजों गोरिब गुन्द्रानि न'खरनि गथ'फोरखौ लेखा फोरोंनायनि थाखाय, गोरिब न'खरनि रांखान्थियारि बिथिङाव हेफाजाब होनो थाखाय आरो बेकार लाइमोनफोरनि आखायाव खामानि होनायनि बिथिङाव गोबां हाबाफारि मावनो थाखाय आखायाव लानाय जादों। जों मिथिगौदि दंफां गाखोनो जेरै जांख्लानि गोनांथि जायो, थिग बिदिनो न'खर गंसेखौ जौगाहोनोब्ला लेखा गोरों मानसिनि गोनांथि जायो। आरो बिदिनो मोनसे समाज एबा माहारिखौ गोजौआव लांनो थाखाय लेखा गोरों सुबुंनि गोनांथि जायो। बिनिखायनो जों बे एनजिअनि गेजेरजों गोरिब न'खरनि गथ'फोरखौ लेखा फोरोंनायनि थांखि लानाय जादों। आरो गुबैयै जोङो हिन्जावसा गथ'फोरखौ बांसिन लेखा गोरों खालामनो थाखाय आखायाव लानाय जादों। मानोना सानसुमै सुबुङा बुंदोंदि सासे हौवानि फिसाया लेखा गोरों जानाय माने सासे सुबुङा गोरों जानाय, नाथाय सासे हिन्जावनि फिसाया लेखा गोरों जानाय माने गंसे न'खर एबा मोनसे समाजानो गोरों जानाय। बिनिखायनो जेरै फोलेर बांनायाव बिमा माहारिया गुदि, थिग बिदिनो मोनसे समाजखौ गोग्गो गोथार खालामनो थाखाय हिन्जाव माहारिखौ गोख्रों खालामनांगोन। आरो जानो हागौ बिनि थाखायनो मदि सरकारा बेटी बचाओ बेटी पढ़ाओ बे मिशनखौ आखायाव लानाय जादों। आरो आं आसा खालामो नोंथांमोना जाहाथे जोंनि बे एनजिअनि थांखिखौ जाफुंसार होनायाव जोंजों हेफाजाब होफायो। दिनै आं आंनि बुंनांगौखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। दा नोंथांमोनहा माबाफोर सोंनांगौ दंब्ला सोंनो हासिगोन। रायजोफोर, आं गिबिनिफ्रायनो बिसोरनि खोन्थाफोरखौ जोबोद गोसो होनानै खोनासंदों। फिसाफोर, नोंसोरनि मावनो लानाय खामानिया जोबोद बाख्नायथाव। जोंनि बर' हारिया गुग्ला आसि बायदि, ओरै रानबोला हरै बेरसुनो। जों समाज हिसाबैनो बेरामि। जों मोजांखौनो जानो रोङा, खौसेयैनो थानो हाया। राजखान्थियाव फाराग, धोरोमाव फाराग, साननाय हनायाव फाराग, जों जेरावबो गावस्रा गावस्रि। नंगौ गामब्रा आदा, बिनिखायनो जों आंगो हारिमु, आंगो राव, आंगो धोरोम, आंगो आसारखान्थि थासेयावबो गुबुन हारिजों बादायलायनो हायाखै। नों थारखौनो बुंदों नेहाथारि बिनानाव। दे फिसाफोर, नोंसोरनि साननायखौ नोंसोर मावलांबाय थादो। नोंसोरनि बे गेरेमसा एनजिअनिसिम आङो 20,000 रां हेफाजाब होगोन होननानै दिनै आं फोसावनाय जाबाय। जोबोद मोजांनि बाथ्रा रायजोफोर। बिनि थाखाय आं जोंनि गावबुरा आयंखौ रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। आरो लोगोसे फिन जोंनि अननाय सिबिनायखौ बावहरफिननानै दिनैनि मेलखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय।
बिदिब्ला गोजोन्थों, खुलुमबाय। पापा बिसोरनो आंनि एनजिअनि लोगोफ्रा। औ नंगौ नामा? मा खालामो नोंसोर? आं कार भारा मारियो सार। बियो आंनि बानायसो, कलेजाव फरायगासिनो दङ। माने जों सानैजों मामा भागिन, जेराव थाङो ज'। गुड। मामा भागिन माने हाग्रानि मोसा लख्राफ्राबो गिनानै लामा हगारनानै होयोनो। नंगौ सार, नोंथाङा थार बाथ्राखौनो बुंदों। मा मुं नोंसोरनिया? बानायसोनि मुङा अख्रां बसुमतारी आरो आंनिया जोंस्रां जोंलारि सार। नाइस नेम। नों जे हारसिं बुंबाय थादों, बेयो राव रायनो रोङा नामा? रोंगौ सार रोंगौ। माने बे बिमायजों थायोब्ला एसे खम रायलायो, नाथाय गोनां जायोब्ला आथिं आखाइजों बांसिन रायलायो। आथिं आखाइजों माने? माने पापा हि इज अ कमप्लिटलि रियल फाइटार। औ नंगौ सार, माने बानायसोआ कम्फु केरेटे रोंगौ। गुड। हेल्थ इज वेल्थ। थारैनो देहाखौ मोजाङै लाखिनो आरो गावखौ प्रटेक्सन होनो थाखाय दानि जुगाव बेफोर आर्टखौ रोंनांगौ। नंगौ सार, आं दा कुम्फुआव थार्ड ब्लेक दान कमप्लिट खालामबाय। भेरि गुड यं बय। र' हायनारि सैनारि खाख्लारि फादांगिरिखौ खोनादों, नाथाय नोंनि बे जोंलारि टाइटेलखौसो दिनैसो फार्स्ट टाइम खोनाबाय आं। नंगौ सार, गोदान मोनदोंना? नोंथाङा बै BPFनि बड'लेण्ड मान्थलि मेगाजिननि चिफ एडिटर रजनि बरजवारिनि मुंखौ खोनायाखै नामा? औ बेखौथ' आं मोजाङैनो मिथिगौ। मा जाखो? बिनियाबो टाइटेला गोदानै गावनो बानायना लानायसो सार। बर'नि गोजौवारि माने बरजवारि। अ बाह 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 बाह। बेनिखायनो नोंनियाबो गावनो बानायनानै लानाय टाइटेल बर'नि गोजों हारि माने जोंलारि नङासै? नंगौ सार, नोंथाङा थारखौनो हमदों। बिदिब्लाथ' न'खर टाइटेल सोलायना लानो हासिगोन माथो जों बर'फ्रा। पापा थांसै नामा बिदिब्ला? बिदिब्ला सार जोंबो थांथ'नोसै नामा? बिदिब्ला थांलायदो। उनाव लोगो मोनलायसिगोन। औ दे अख्रां सि इउ। दे बानायसो। जेम्स मा जाखो? मा जाखोथाय? आरे जेसमिनसो माथो। हे अख्रां, हाय। जोंना बसनिया गारियानो गाज्रि जाना होबाय। नों रोंगौब्ला नायना होलाय। नंगौ नामा? मामि, आं जे बुंदोंमोन जोंजों एनजिअ मावफायो होननानै, बिनो अख्रां बसुमतारी। ए गोजोन्थों आदै। खुलुमबाय मादै। दे नायना होदो। जागोन। नोंथाङा गारिखौ स्टार्ट होलै। थैंक यू। नोंथाङा बेखौ नाङा नोंथां, नाङा। नांलाया। नो बेखौ लादो। नाङा जेसमिन। अरे बाबा लादो। नांलाया दे। नों थांदो ना। अह। जेसमिन what nonsense। अरे बाबा, नों सासे करोड़पति जानानै लामायाव गारिखौ नारनांगौब्ला मा जागौमोन? बेखौनो सानबाय थायो नामा? थुदो थांसै। दे बुंनाय गामरादा मा खौरां लानानै फैदोंमोन? बाथ्रायानोथ' जोबोद साननो गोनां जादों आर्मि फंबाय। साननो गोनां बाथ्रा माने आं बुजिनानै मोनासै गामरादा। थब्ल' बुंब्ला मोजां जागौमोन। बेनोथ' जादों आर्मि फंबाय। आं नोंजोंसो जानो ना हजोंैसो जानो? नोंनि जानानै बुङोब्ला रायजोफोरा गाज्रि मोनो।
आरो